मिथियो जेनेबा बियो हो बे सिन्देला जोंहानि न'नि होननानै बोरै मिथियो बियो आरो इसानि होननानै बोरै मिथिखो जोंफोर आरो मालायनि न'आव थांबाबो माबाफोर मोजां बुस्थु दङदां खावनो हाथावथाव होननानै नायथिं बायबाबो नुवानो ओमफ्राय बिस्रालाय आरो जोंहानि बुस्थुफोरखौलाय बोरैथो मिथियो सिनायो जाखो बालनि सिन्देलाबो जा अनथावथाव जा समायनाखा आंहाबो नोजोर नांफ्लांबाय गोसोखौ बुरखायनो हाया आंहाबो लानानै फैफ्लांबाय दानिया जाव सोरबासो नुलायबाय बेयावबो दाय जालायसिगोन बायदि मोनखाबाय आङो बे जारुवाथ' आंखौ खोन्थाना हैखाथारसिगोन बे बारावबा हले आं आरोबाव गखानाय नंखाला सेस आरो आङो बायनसास न'खरनि मानसिफ्रा मिथिमारोब्लाथ' सेस मैया दाखालिसो एसेबां मोजां सोलायनाय आङो बिखुनजोनि सिगाङाव दिन्थिबाय बिखुनजोआबो फोथायलायनानै आंखौ न' सिङाव सोबाय दा आरो लोगोनो आंखौ बिदि मिथियोब्ला मा सानबावगोन दे आंबोथ' मानो साननैसोल' मोजां जानो हायो आङो एसेबां मोजां जानो सानबाबो मानसिफ्रालाय बोरैथो एसेबां मोजां एसेबां गोबाव जोरो आंलाय मानोथो जोरथारा ना गोबाव मोजां जोरनायनि माबाफोरसो मुलि दङ नामाथाय नङाहाय माखासे बिमा बिफानिफ्रायबो जानानै फैयोदांहाय गाज्रि मोजां दुस्थु नम्रफोरा थिग बेबायदिनो आंबो आइ आफानि थैनिफ्रायनो गाज्रि स्वभाब जानानै फैयोदांहाय बे आइ आफायानो गाज्रिखा आंनिया आंनि बेफोर खावलु खावला हिंसानाय मानाय बेफोरथ' आंहा उन्दै समनिफ्रायनो दंखायो ओहो बे उन्दै समनिफ्रायनो आंनि दानि नङा बियो उन्दै समावनो आइनि बेगनिफ्राय बेसेबां फैसा खावखायोमोन आं आरो आफानि एटिएमफोरखौ खावखुमा बेसेबां फैसा दिरुननानै पार्टि जाबाय बायखायोमोन आं बे आइनिनो दाय आइखौनो रायहैखागोन आं दायो साला बेनो साला आंखौ सिगां मोदोमाव थानायाव बिराद थास' जायै खांदोंदां बेनिखायनो आं एकदम थास' गोसोम बायदिथार मानसियानो लेव साननैसोबो मोजां थाथेरनो हाया आङो बेखौ मावलाय बेखौ बुलाय बैखौ खावलाय बैखौ माबा मोनसे खालामलाय आइनिनो दायखा बियो बे आइनिनो दायखा बिनि थाखायनो आं दिनै एसेबो सान्थि गैयै जाबाय जिउआव दलदबो दसेबो थाथेरनो हायै जाबाय आङो बेखौनो रायहैखागोन आं र' साल्ला मानो आंखौ एसेबां दुस्थु जोनोम होदों बियो थैबाल बे सिन्दाखौ नांलाहाय आंनो गारहरनोसै आं रावबो मोनथिया रावबो नुवाखै होननानै मोजां बसायनानै लानानै फैबाय गानगोन साननानै हनै लामा ससेयावनो सोरबा लोगो मोननानै सिन्देलनिबो सिनाखि मानसि बिगोमा ओंखारबावबायसो दालाय बे सिन्देलखौलाय बबेयाव थांनायाव गानबावगोनसै आंलाय मा होननानै लाबावगोनसै बाल ओरैनोबा मोसौ खावनायखौ बेसेबां दाबोसो मोसौ सिखाव बुंजायो आरो बे सिन्देलखौ गानबावनांगौबाथाय इसर मोसौ सिखावनिफ्राय सिन्देल सिखावसो सफैबावसिगोन आंनि नामा नांलाहाय गारहरनोसै आं मोजांब्लाबो बबेथिं गारनो गारहरनोसै आं बैथिंनो बालनि आसरितसो आंनि साननाय मावनायफोरा माब्लाबाबो साक्सेस जाथारा सिगांबो जार्सि मोसौखौ खावनानै फानलायबाय आङो दखना लानो फालि लानो खानाय स्ट्रिक होनो मुस्कुर हजानो पार्लारबो जानो मा सिमां नुनानै खावबाय गैया हमजानानै दोखोसो खारावना बुग्लिजालायबाय आरो नै बे बारावबो सिन्देलखौ मोजां बसायनानै खावबाय आंहा गाननानै बेरायनो होननानै गैया बेयावबो दायानो नुजाग्रोखाबायसो एसेबां खस्थ' खावनानै लाबोबाय गारहरनांबायसो साननायफोरानो मावनायफ्रानो मोनसेबो जाफुंखाया आंनि बे आइनिनो गासैबो बे आइखौ दायो ओरैबायदि रायहोगोन साला बेनो आंखौ मानो जोमै दोनखोथाय जोमै नाम दोननायखायनो आंनि गासैबो जाफुङा र' न'आव थाङैनि सिगां दौदै माहानाव हाबलांनि आङो जारौ मोनानबा जोंहानियाव मा दं मा गैया नुनानै मिथियो अब्ला आंबो माबा मोनसे नायदोंलि माबा मोनसेथ' खावनो हागोन दा बिसोरनिफ्रायबो रलाय न'आव थांनायनि सिगां खनसे ट्राइ खालामना नायबावनि आङो माबाफोर खावनो हागोन ना दौदै माहानि आंनो आबैया एसेबां मोजां सेन्देल होफैदोंमोन हिल सेन्देल आंहाबा एसेबां अनै सानफ्रोमबो हुगार दोनलायबाय थालायदोंमोन सेन्देलखौ ओइ मामा गाबनांला दे गाबनांला उनावहाय आबैया गोदान होफैफिनगोननो नोंनो नाङा आंनो बेखौनो नांगौ होननानै बुंबाय थाबालाय दालाय बहा मोननांगौ आइ नों मानो बुजिया नोंबा बहा दोनफ्लांखो दोनफ्लाङाखै आङो बेयावनो दोनखादोंमोन आं गोसोआव दंखायो आंहाबा बिहुनि सिगां फेसबुकआव अनुष्काजों आंजों फट' थिखांनानै होनो नागिरलायदोंमोन फिसायाथ' बेयावनो दोनदों होननानै बुंथारदों अब्ला बहा थांनांगौ जल्दी मामा जल्दी
सेन्देलखौ मानो गारहरनांगौ दे आइ सोरबाखि बिमाया गावनि फिसाजोनि सेन्देलखौनो गारहरगोन आरो गारहरो नोङो सानफ्रोमबो आंखौ स्कुल थांनो गोसो गैयाबाबो थाबाय थायोना नों गाज्रिखा बेनिखायनो सेन्देलखौबो गारहरदों नोंनो आबैया नोंनो होफैयाखै नालाय आंनोसो होफैदों बेनिखायनो मेगन सानानै नोङो गारहरखादों बियो दे जाबाय दे आइ दे आं गारहराखै सना आं गारहराखै आं मानो गारहरनो आइ नोंनि सेन्देलखौ ओरै थादो दे मामा सना आं नोंनो उनाव बायनानै होफैगोन दे बेबायदिनो एखे बायनानै होगोन गैया माथोहाय बिहामजो गासै खना खनला नागिरजोब्बाय आङो गैया माथो ओमफ्राय ओइ बिहामजो जोमैयालाय बहा थांखो हो जोमैया आंथ' आरो जोमैया बहा थांखोथाय नुथाराखैनो आङो रुमावबो गैया सिरिथार जोमैया जेब्ला न'आव दङमोन सेन्देलाबो दङमोन जोमैया जि समनिफ्राय न'आव गैया नुवाखै बे समनिफ्रायनो सेन्देलखौबो नुवाखै आयै ना बे बारावबो जोमैयासो खावाखैथ' आंनि गोसोआबो मानिथाराखैहाय बिहामजो सानफ्रोमबो न'आवनो थायो दालाय बहाथो गोमाब्रबनांगौ जाखो बेसो गैया न'आव बे गैया माने बेनो बहाबा लानानै थांलायबाय बियो बसायनानै नाथाय आयै फिसाजोनि इसिबां फिसा सेन्देलखौलाय बोरैथो खावगोन बेलाय बे नङादां नै बिहामजो माथि सिखाव मानसिफोरा गावनो थोगोन ना थोआ गिदिर ना फिसा मोजां ना गाज्रि बेफोरखौ जेबो नायबाय थाया नुबानो लाना खारो नुबानो सिखोमायो बिसोरो उनावहायसो नायहैबा जेब्ला गिदिर जायो फिसा जायो मोजां नङा गाज्रि बेफोरबायदि होनबासो माथो फिसासो जायो गिदिरसो जायो माथो गाज्रिसोहाय ओरैनोसो खावफ्लांबाय नै बिदि बुङो आरो आबै फिसानो एसे गिदिर जाखायोमोन ना थोदों बिनो खावाखै बियो ओरैनो गाननानै नायग्रोदों बियो बिनिफ्रायसो खावदों आंथ' बेखौनो सानथारबाय जल्दि नांगौ आंनो जल्दि आंनि सेन्देला जोमैया खावनाय नङादां आयै बे बाराव कारन गावनो गोसो सोलायबाय होननानै बियो बेसेबां बुंगासिनो गोसो सोलायखानाय मानसिया आरो बिदि खामानि मावबावगोन आरो आयै बियो नङादां आयै एसेयानो बहाबा गानफ्लांनानै गारबोफ्लांबायदां सोरथोहां गैया बार गैया आयं बुरि गाबज्रिबोखो आयं बुरि औ आयं माथो जाखो ओइ जारौ नों जोंहानि जोमैखौ नुबाय बायदों नामाहाय बहाबा औ लोगो मोनदों आं बेखौनोथ' खबर होनो फैदों नोंसानाव जारौ मा खबर होनो फैदों नोङो आयं बुरिया दे खनसे इसानि सेन्देल होफैदोंमोन ना बेखौ जोमैखौ लानानै थांनाय नुदों आङो ओमफ्राय ना आंनि सेन्देल होननानै जाहैनोनो मोननोनो जि दुगि बुंनानै लादलाबायदों हैलाय खोनादों आयै खोनादों औ सानखाथारदोंमोन आं बेखौनो दालाय बहाथो मानसियालाय गोसो सोलायदों होननानै बायदिसिना सुर बोखोदाव रायलायनानै खिन्थिनायालाय माथो जाखो बिनि आयं दाउखियाखि मालाबा दाउबो जानो हायो बेनोथ' जाबाय खोथाया बिनि गोदै बुंनायाव गोजावनानै ओरैनोसो न' सोफ्रामबावबाय आं बेखौ जारौ बबे लामाथिं थांनाय नुदों बेखौ बे मादैखौ एबारबा हले नागारखालाङो रुवाजों देथारखासिगोन आं जारौ जोमैखौ बबे लामाथिं थांनाय नुदों नोङो बिमानि न'थिं थांबाय थानाय नुदों आङो बेयावनो लोगो मोननायमोन आंनि फिसौनो होफैनाय सेन्देलखौ खावनानै बिमानि न'आव थांदों बियो होसोलांनो रलाय आं बेखौ दिनै बाहरे नागारखाया आङो बे सेन्देलजोंनो खनथामसो सोबाना फैखागोन आं बेखौ जालाय बावलायसिगोनलाय दिनै आरो गोदान थियेटार जोंहानि न'आव बिमा आयै सना जोमै मा खबर खावब्ला नुजाफैबाय माथो गोदैसो आइ सना होननानै बुंबावदों नों आंखौ हाब फिसाजोखौलाय गोबावनि उनाव नुनायखायनो आइ सना होननानै अनबाय आरो माथो जाखो ओमफ्राय ने माखौथ' एसेबां रागा जोंदावना फैखो ना बिजामादैजोंसो बुलायनानै आरो फैफिनबावबाय नों न'आव बिजामादैजोंबो बुलायाखै रावजोंबो बुलायाखै आं दिनै नोंखौ रायनो होननानैसो फैदों आङो आंखौलाय मानो रायनांगौ जाखो बिमायालाय मा दाय मावखो नोंनिलाय देलाय बुंलाय नों आंखौ मा जानानै जोनोम होआ हो मा जानानै जोनोम होआ नों आंखौ हाबाब मा सोंनाय जाखोसै बेलाय नोंनालाय ओंखाम ओंख्रि ना बेदर जानानै जोनोम होदों आरो मा ओमफ्राय माथो जाखो ओंखाम ओंख्रि ना बेदर जानायल'ब्ला गियानि जागौमोन आङो नों बेलेग बुस्थु जानानैसो खांदों आंखौ दे जल्दि बुं मा जानानै जोनोम होमारा नों आंखौ मा जादों नोंहालाय मा जादों होनदों नोङो मा जादों नङा मिथिखा बिमा आं मोदोमाव जेब्ला दङमोन बै समाव नोंथ' बांसिन गेसाव गोफोनसो जाखादों नङा होनलाय थास' गोसोमफोरखौ खुब जासाखै बे थास' गोसोमखौथ' जादों र'
बे गेसाव गोफोनखौलाय बोरै जानांगौ जाखो? थास'आबो बे थास' खिलिफोरखौसो जादों दा। ओमफ्राय मा जाखो? थास' खिलिल' जायाखै नोङो, थास' खिलिल' जायाखै। बै हा सिङाव थाग्रा थास' गोसोमा मानद्लाबग्रा बायग्राया बेखौ जादों नोङो, बेखौ। थास'ल' आन्था जानायमोनब्ला बांद्राय बदमास जानाय नङामोन आङो, जायजों मोजां बुजाद्राबायजानाय नङामोन। जाबावदों नोङो, जाबावदों, गोबां बुस्थु जाबावदों। बै हाग्रानि सियाल, हाफा, मावजि, एन्जर बेफोरखौ बारा जादों नोङो। बै सियाल, हाफा, एन्जर, मावजिफोरबायदि बेनिखायनो आङो लिउ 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 खारद्रालाबायो। आंनि गोसोफ्रा बेनिखायनो माब्लाबाबो दलद जायगायाव दसेबो थाथेरा। खालि बुस्थुफोर खावनो जाखोमानो सोरखौबा रायखोमानो बुथारखोमानो बिदिल' जायो। नोंनि बेफोरबायदि गाज्रि बुस्थु जानानै आंखौ जोनोम होनायखायनो दिनै आं आलाय सिलाय। गोमोबायहां फिसा, गोमोबाय। मा बुंनो होननानै बुंफैखो नों आंखौ? गोमोबाय आं। दासो गोमोदों, हो? दासो गोमोदों? दायो गोमोनानैलाय मा लाब दङ? गोदोनो सानखा हखा जायाखैमोन आं बुस्थुफोरखौहाय, बिनिखायनो बेबायदि आं साला। माने नोङो खावलु खावला खालामनानै रायजालायबायदां आरो बुजालायबाय। बिनिखायनो न'आव दिनै बिमाखौ रायफैनो रोंदों नोङो? अबयसे जानाय लोंनायजोंथ' र' बेफोरो बारा जाजोबा। जानायाथ' जाखानांगोन थांनानै थानो थाखाय। जानायाथ' हजम जानानै खिसो जायो मोनसे खोथायै। आच्छा दे, जानाय लोंनायखौ रागानि सगाव बुंफ्लांबाय दे नोंखौ दे। जानांगौ आंनि सन्देहआवथ' नों सिख्ला टाइमाव बिराद 1 नम्बर 2 नम्बर नङा टप 10 हांगादिक सिल्कि मोनदां नोङो। सिख्ला समाव नों सिलिक बिलिक सिल्किखायनो नोंनि थैयाव थाखानायखायनो दिनै आंनियाव एसे सनफैबायदां। गथ' आगदा आखाइ मिथिला आं नोंखौ दा थाव सोबासिगोन। सोबानो सैथो खोथाखौ बुंनायखायनो लाजिदों। आरो बे आं मोदोमाव थानाय टाइमाव आफाखौथ' नोङो बिराद थगायोमोनदां, हांगादिक थगायोमोनदां नोङो। आफायाथ' अफिसाव खामानि मावखायोमोन। खमबा आफाया अफिसनिफ्राय फैग्रोम मोनग्रोम आफानि पकेटफोराव फैसाखौ नायखोमा सिखोमा दोनोमोनदां। बिनिखायनो सेस आं बिदिनो जानानै फैजोबदों। साल्ला फिसाइजोंबो अनजाला, बिहाव बिखुनजोजोंबो अनजाला, बिजावजालिफोरजोंबो मिलायना जानो हाला आङो। नोंथ' खमबा बिहामजो जानाय टाइमाव आं मोदोमाव थानाय टाइमाव आफाखौ थगाय फैसाफोरखौ लुथियोमोन नोङो। आबौखौ खमबा रायखोमायोमोन। ओंखाम ओंख्रियाव खमबा फानलु संख्रि गोबाब होखोमा जाहोयोमोन नोङो। नोंनि थैयाव थानायखायनो दिनै आं जाफैजोब्बाय। गावहा न'खराव मिलायना जानो रोङाखै, आंखौ दायो रायफैदों नोङो। न'खराव मा जायो मा थायो दावराव दावसि, गावनि आखलनि थाखाय रायजादों, आंखौसो दुसिफैदों। गावनि आखला गाज्रि, बिमानि आखलखौसो दुसिफैदों। बिदिब्ला देनां बेमार आजार जाबाबो बिमाखौ रायफै। नोंनो बेमार आजार सिगां थिगसे जायोमोन, बेनिखायनो आंबो दायो बेमार आजारल' जायो होननानै देनां बेखौबो दुसिफै नोङो। नोंनि खोथाखौ खोनासंबाय थाया माथां। होरो साइथो अबे दरखङाव जिरायना थादों। नों मोजांब्ला आलाय सिलाय जानाय नङामोन आङो। नोंनो गाज्रि नालाय बेनिखायनो आंनि संसारावसो असान्ति। थैयानो दंखायो नालाय नोंनि गाज्रि सभाबा, बेनिखायनो आंनो सनजोब्बाय। होरो साइथो दरखङाव अबे जिरायदाब्लेना थादों। आयु हाबाब मा फिसाजोहाय बेलाय। अबेसे नङा नंगौबोहाय। आंबो सिगां सिख्ला समाव बिराद थङालियानमोनलाय। सिख्ला समावथ' सिख्ला सम, हाबा जाखांनायनि उनावबो एसे गाज्रियानमोनलाय आंनि सभाबाबो। बिहाव बिखुनजोफोरखौ अननो रोङाखैमोनथ' आङो। बिहाव बिखुनजोफोरखौ ओंखाम ओंख्रि होब्लाबो नाथ्रोद होग्रामोन, रायग्रामोन आङो। आरो खावनायाथ' पाक्का दंमारखायो। नै दासो एसे बुरैलांनायजों लोगोसे गियानफोरखौ सोलायलांनो हादों आङो। बेनिखायनो फिसाजोनियाव थांमारबायदांहाय आंनि सभाबफोरा। नंमारगौहाय, बेनिखायनो आइजो माहारिफोरा मोदोमाव थानाय टाइमाव बिराद साबधान जानांगौ। गथ'फोरा बिमानि मोदोमाव थानायावनो सोलोंबोजोबखायो होनाया नंमारगौहाय। थिग बेबायदिनो आंनि फिसायाबो सोलोंना फैजोबमारबाय। बेनिखायनो मोदोमाव थानाय टाइमाव बिमाफोरा बिराद साबधान जानांगौ। रायलायनाय मावनाय दांनाय आखल आखु गासैबो गोजोन जानांगौहाय। दे जियानो जाया जाथोंसै। फिसाखौलाय दालाय बोरै दुसिनो, आंनो गोदो बेनोमोन। आं जेरै बैसोजों लोगोसे बुजिबोबाय, फिसाजोआबो बैसोजों लोगोसे बुजिसिगोन आरो आंबो एफा बुजायलांबाय थानांसिगोन। जामाय आयु सोरथो होख्रावबोखो? जोमैया आरोबा दिनै मा खालामना फैखो न'आवबा? बियानि जोमैया देलाय बियानि बुंलाय मा जादों? जोमैया मा खालामबोदों न'आव? सिन्देल खावदों बियो, सिन्देल। आबै फिसानि सिन्देलखौ खावदों बियो। माबायदि गोसो बिनि बुरै मांग्रां एसेबां उन्दै गथ'नि सिन्देलखौनो खावदों बियो। बहाथो बेलाय बेखौ दिनै होथारगोन आं। मा निथा खालामो दिनैबा? र' बियानि र' लासै रायलायनि र'। लासै सासे मोथिया आङो। होरो लामाफ्रा होहैथारनोसै दिनै बेखौ।